सोर बिनि रिल्स नायो सेंग्राफोर कमेन्ट खालामदो गाइस कमेन्ट खालामहर कमेन्ट गिबियावनो आङो बयखौबो आंनि खुलुमनाय जासिहरग्रोबाय ओमफ्राय जोंहा 300 जागासिनो दं माने फुल बिसियाव फैनो हागोन आया आयो बायद्रा मा मोनखो एम्फौ आगाव नै मा मोनखो हाब थोबायना सानब्रै सानबानिसो थोबाय मा मोनखो बुरा ना मोनबाय नै मालाय ओंख्रि हायखांगासिबाव खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर जोंहा हगमा बिलावहाय बिहुनि एसे मेला जायो आरो फिसासानो ओमफ्राय देग्लाय माने बोरसि फुजाबो होननाय जायो बेखौ मिथियो दा जोङो बेवहायनो बेरायफैदों आरो मैया ओमफ्राय दिनै लास्टनि मोजां बेरायनोसै मैया बावखुंग्रि हाजोआवहाय लेलाय गाखोहैलायबाय नालाय मेंनानै फैनाय जायासै आरो दिनै लास्ट नालाय दिनै फैबाय रागाव नै बाजिमोनहा मा दखान होदों जाखो देखायनोसै आं गय मिस्टि खालामदो बनि खालामदो जानायाथ' र' दे मोनसे हरदो दे बेसेबां 10 थाखाल' होमब्ला जानोमोन मा ओंख्रि आयै बाजै बिराद समायना नुबायलै नैबेखौबो मादै दौनो नामा ओरैनो बोसोर गोदाननि जेबो नङा औ गिबियावनो आङो बयखौबो आंनि खुलुमनाय जासिहरग्रोबाय ओमफ्राय जोंहा 300 जागासिनो दं माने फुल बिसियाव फैनो हागोन आया आयै लोगोफोर जोंहा नै फंबाय दैमालुखौ लोगो मोनलायबाय मोजाङानो हाजोआवहाय ओमफ्राय हाजोआव बिदिनो मा खेला गेलेखो नोंलाय गासिबो गेलेनाया दुरुंमोनाव सेकेन्ड प्राइज मोनदों आरोखि ना सेकेन्ड प्राइज आङो मानसिखौनो लोगो मोनगौबा साननानै जिअ'सो नै मबाइलानो टावारानो नाङाना एयारटेल नङा जिअ'सो आंना जेबो नंला जिखुनु जाया दिनै मेलायाव लोगो मोनबाय ओमफ्राय बेरायदो लागाव दे बाय औ लोगोफोर आङो दा माने मेला सिङाव हाबफैबाय बिनिफ्राय आंजों सोर दङ नोंथांमोननो देखायगासिनो दं नै देखायदो आब' अनसुलि बसुमतारी सोर सिनायो सोर बिनि रिल्स नायो सेंग्राफोर कमेन्ट खालामदो गाइस कमेन्ट खालामहर कमेन्ट जोंना आब'आ खेला होफैदों आरो आब'नि खेलाया बेनो गाइस ओमफ्राय आर'नाइ ओमफ्राय साथा दङ ओरै काप प्लेट दङ ओमफ्राय नाम्बाराबो बिराद खम आरोना गाइस माबाल' 24थाल' दङ ओमफ्राय आं देखायसै ओरै दिनैबो मैया ओरै देखायदो नै आदै आं ओरै खेबदों आब'आ नै आब'नियाव खेलायाव होदो गेलेदो नै 3 नाम्बाराव होबाय 3 नाम्बाराव जायाबा गवा बे नै बारबायसो जेबो नङा नेक्स्ट टाइम गेलेबावगोन ना आब'खौ दिनैसो लोगो मोनदों माइरि आब'नाव होनसैलाय खय नाम्बाराव होनो 5 नाम्बाराव होबायलां जागोन ना जायाथाय आब'नाव जायाबा आयै बारलायबाय नै खाफाल मोनदासो जालायबायना रायजोफोर ओमफ्राय आब' मोजां दा खबर सबर मोजां हारसिं फैदों ना मादि जाखो नोंलाय हा ओमफ्राय हाजोआव थाङासै ना आब'आ आब'ना दखाना हा औ खय नाम्बार 8 नाम्बाराव होलायबाय जोंना आदैया जेबो नङा गाइस मोनाबाबो जेबो नङा मोननाय थाखाय खामानि आं होआबाल' बेखौ जाहैयो मिथिबाय लोगोफोर जों दा मेलायाव हाबफैबाय एसे नोंथांमोननो देखायनोसै बेहा बायद्रा हाबारियो बायद्रा मोजां नै मेला दावदै खेला थाव खेला दावदैफ्रा थफ्ला खि थफ्ला जोंना
बे थाल 2 नाम्बाराव सायबाय ओइ सिख्लाफोर मा मोनखो गैया जों लागोनसो माथो आसला मा मोनखो नानिमोन मोनाखै नामा मोनबाय नानि बायद्रा होलायबाय जोंना नालाय गिदिर गाहाङावसो गायो 8 नाम्बार 6 जाहैबाय नांलालै नांला ओरै मा खेला जाखो आदै मा खेला जाखो बेलाय आदै बे माबा बाल्थिं दंला बे ओमफ्राय नाम्बार फुखौ मोननाय औ दालि रुग्राबो दं नाम्बार फुखौ मोननाय आंनाव फैसा गैलालै आदै फैसा गैला आदै जेनदा गिदिर ना फुरा हो नांला ओइ मालाय गेलेग्राफ्रा 115 गैखाया बांसिनानो एबार लास्ट 32 जाम्बा 92 मोननैखौ मोनबाय जोंना नै सेसा खेला ओमफ्राय जोंहा नै लागाव सान्द्रि संग्राय दङ नै मा मोनखो आदा सेसा बाहा मोना ए नै बाजिया बेनो नामा आदा अबे सासेया जिखु जादों सानै दं नै लाजिबाय बायद्रा मा मोनखो एम्फौ नागाव नै बेखौ लानो मादि मोनबाय मा मोनखो नै जोंना आलेसा मा मोनखो हाब थोबायना सानब्रै सानबानिसो थोबाय नाफ्रा ओइ मा मोनखो बुरा ना मोनबाय नै मालाय आयु नों बुजिद जोंना बिनानाव मोनहा मा मोनखोथाय आंनावसो दङ बेनि माबाया मोननाया नै मा बुस्थु नायना लादो ओंख्रि हायखांगारासो बाव बिनानावा मिनिनानै जाबावला जिखुनु जाया ओंख्रि हायग्रायाव जाबाय आरोना दे मोसादो दे सानैबो मोसाबावा दे फुजा होग्रा आरो मोसानायखौसो नायबाय हारसाफोरनिसो नालाय एबार जसिना बिमानि खेला खोनायाव फैलायबाय नै सेंग्राफ्राबो गेलेदों जोंना खय नाम्बाराव होदों 4 नाम्बार नै सेंग्राफोराव नांबाय भिडिअ खालामनायखाय मोननै लाबाय जाबाय ओमफ्राय नै सासेया माबायदि गोथाव सासेया माबायदि मोनखो गोथाव ना गोखा आंबो मोनसे जानायगौमोन ना आंबो मोनसे जानायसै सिख्लाफोरनाव बिनानै किमान टका आइटा किमान हा 10 टाका दा खयथा पाबो 5टा सालाया मोनसे जानायसै हेलो
ओंखाम जाहैनो हानाय नंला बे नुखाबाय बेयो नुबुजित गोथाव लोगोफोर जों दा माने दखानाव जानो नागिरदों ओमफ्राय आंनो नै माबायासो बिनानावासो जाहोनो नागिरबावबाय मिस्ट्रिस बाबु ना होमबा मिसाया मिस्ट्रिस ओमफ्राय नै नाया देखायहरलाय नुबुजित नोंबो मोननाया ना कमल काट मोनदों बेसेबांनि मोनबाय 10 बिथराय बिदि नङा लाजिबाय मोखांखौ बोखारहर दे चावमिन जानोसै 20 थाखा ना चावमिना नै नायलाय एफासेल' बेनो माथो मेला फुजा नालाय मानसिफ्रानो गैला बारा जाखांनानै थांसै मोनाबायना गाबोनहाय जोंहा माने गामियाव सेंग्रा सिख्ला मोसानो नागिरदों नोंथांमोनहा नेनानै थाबानो जाबाय आङो भिडिअ बानायगोन ब्लगनि गेजेरजों नोंथांमोननो देखायगोन ओमफ्राय दिनैनि बे भिडिअखौ बिखिनियावनो फोजोबसै दे लोगोफोर मेला बेरायनायखौ मैया दिनै साननैमोन आरो मैया हाजो गाखोबाय नालाय केन्सेल खालामनांबाय बिनिफ्राय दिनै लास्टआव बेरायफैबाय खाथि नालाय गामियाव ओमफ्राय नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्ट खालामहरदो आब' अनसुलिजोंबो लोगो मोनबाय सेंग्राफ्रा आब' अनसुलिनि भिडिअखौ बिराद मोजां मोनो ना नोंथांमोना कमेन्ट खालामहरबानो जाबाय दा जोङो चावमिन जाखांनानै थांसै नांगौ दे नै नबुजित बाय बाय होनदो दे जुसि बाय बाय नोंहालाय बाय नोंहालाय बाय बाय टाटा